खुलुमबाय बयखौबो फिन खनसे आंनि गोदान भिडिअआव बरायबाय। थ' बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि लाजिथाव बा ओरैबायदि मुगैथाव मोनसे जाथायनि सायाव माखासे बाथ्रा बा माखासे लासिंसिं बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय माखासे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' नोंथांमोना गोबाङानो निउसनि गेजेरजों गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो सोरबा सोरबा जुदि नुवाखैब्ला नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन। नायलांबाय थायोब्लानो नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ आरो मा जाथाय जादों बिनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना नैबे आंनि चेनेलनि गेजेरजोंबो मिथिनो मोनगोन। चिरांनि बिजनि दुमदुमायाव महालया फुजानि जे मेला सोलिबाय थादों, बेवहाय माखासे दुमदुमानि दाला एबसुनि जे मावख'खौ माने माखासे बर' रायजो राजाफ्रानो माने 100 जन गाहाम होननाय खोनादों बा 100 जन गाहामब्लाथ' बेखौ रायजोफोरखौनो होननांसिगोन, सासे सानैब्लासो बेखौ दुथां होननानै बुंजागौमोन। नाथाय 100 जन गाहाम दिनै बेबायदि खालामदोंब्ला दा बिथांमोनाथ' मोनसे रायजोआनो जाहैबाय। दा बर'जों बर'नो ओरैबायदि मोनसे लाजिथावना जाहैबाय। दा बिथांमोना बेफोरबायदि खालामनाङामोन। दा एबसुआ दुमदुमायाव जे मेला जादों, बै मेलायाव जौ जुवा होनायखौ, जौ फाननाय जुवा होनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै माखासे रैखाथि हिसाबै दा बिथांमोना बादा होदोंमोन जाहैदों। बै बादा होनायखौ माखासे रायजोफ्रा, माखासे बर' सेंग्राफ्रा सहायनो हायैनि दा एबसुनि माखासे बुंनाय बायदिब्ला बेखौ सहायनो हायैनि जौ मोलोङिनि बा जौ जुवाखौ बन्द खालामनायनि थाखाय दुमदुमा एबसु जे दाला एबसुनि मावख'खौ हरनि 1टा 12टा 1टासोआव थांनानै ओरैबायदि बुग्लुं बुसि बुफाय बुसि खालामनानै माखासे एबसुनि मावथिफोरखौबो माने बुनानै जोखोम खालामदों होननानै मिथिदों। दा बे मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना जोंनि बर' हारिनि थाखाय ओरैबायदि लाजिथावना आरो बे जाथाया। थ' बर'जों बर' बेफोरबायदि जुदि जानानै गुबुन हारिजोंलाय मा होननानै जुजिबावनो। दा गावजों गावनो बेफोरबायदि गावनि हारिजों गावनि हारि। दा दिनै एबसु बायदिखौ जुदि माखासे मानसिफ्रा थांनानै अफिसखौ बुफायलायहैनो हाबाय, दा बेथ' आरो मा जाबावगोन, बेथ' आरो मा गोरलै बाथ्रा जानाय नङा। जुदि गावनि हारिखौ फोथांना लाखिग्रा, गावनि हारिनि खामानि मावग्रा बा गोबां समाव खैफोदनि समाव एबसुआ रायजो राजानि थाखाय गोबां प्रटेकसन खालामबोदों, प्रटेक्ट होबोदों। दा बेफोरबायदि आफादफोरखौनो जुदि माखासे दुथां गोसोनि रायजोफ्रा बा माखासे गरम हमथानो हायै मानसिफ्रा जुदि बेफोरबायदि खालामहैनाया बे जोबोद लासिंसिं आरो बे माने गनायथाव नंथारा। थ' मेला फुजायाव जौ सेरेबखौ बन्द खालामनाय बा जौ जुवाखौ बन्द खालामनाया बे गाज्रि बाथ्रा नङा, बे आंनि बाथाय बिराद मोजां। मानोना बेफोरबायदि जौ जुवा जुदि फुजा मेलाफ्राव होयोबा बे ओरैबायदि गाज्रि जाखायो। माखासे न'निफ्राय जे गरसे गरनै थाखा हिनजावफोरनिफ्राय न'खर सोलिनायफ्रा बिख'नाय लाङो, बेफोरावनो गेलेनानै गारहैयो। ओरैबायदि मोनसे गोबां बेफोरबायदि अनेक नुयो। नोंथांमोनानो मिथिखागौ दे फुजा मेलायाव जौ जुवाफोर होयोब्ला माबायदि जायो। थ' बे बन्द खालामनो थांनायाथ' इसेबां गाज्रि बाथ्रा नङामोन, नाथाय बिनि सिङाव मा दङ बेखौ बांद्राय मिथिया। थेवब्लाबो दिनै नैबे जाथाय जानायनि सायाव बे माने ओरैबायदि दुखु नांथावना जाबाय। नोंथांमोना माखासे बे एबसुनि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों बिनि माखासे डिटेल्स बाथ्राखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। थ' नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जादोंमोन जाथाया, गासैबो बाथ्राखौ। दाला एबसुनि मावख'आव सा 8 बिबानगिरिफ्रा दङमोन। बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब खालामबाय। लोगोसे बेवहाय जोंनि सानै मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों, जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन बिनि सायाव।
जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ एटाक खालामदों, एबसु अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। दासिम साबा हमबाय, बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100 200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन। बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ, पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन। आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो? दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय। जोङो खोनादों बेवहाय जास्ट 2 3 मानसिफ्रा फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय, नाथाय सिङाव बेवहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ, बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिफोर दङ। बिथांमोनखौ खावलायबाय। जोङो बे जि थासारि खालामदों, जोंनि लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों, अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों, जौ लोंनायखौ होबथादों, बेयो जोंनि थाखाय नङा, समाज फोसाबनायनि थाखाय। नोंनि फिसा, आंनि फिसा, बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय, मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों। बेयाव रावखौबो बुख्रेबनो थाखाय, रावखौबो बुनो थाखाय जोङो बेवहाय मेला खुंहोआखै। दा बेखायनो जोङो खावलायबाय, जोंनि थासारिफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जों बेफोर राहाफोरखौबो लानाय जादों। दा उननि समाव जेफोर थासारि फैगोन बिनि थाखाय जाहाथे जोङो दायनिगिरि जाया बेखौबो खावलायबाय। दिनै बर' बाजाराव जादों, गासिबो मेला कमिटिखौ जों खावलायबाय, बेबायदि बेदर फाननाय, बेदर सावनानै फाननाय, जौ फाननाय, बेखौ टटेलि बन्द' खालामनांगोन। नङाबा बिनि सायाव जोङो बिफानारियै बा जोङो बेखाय रायजो राजाफोरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मेला कमिटिखौ जोङो जि पारमिसन मोनो बेखौ जोङो केन्सेल खालामहोनायनि थाखाय खामानि मावगोन। बयबो फुजा होयो इसोरखौ मोननो थाखाय, लोगो मोननो थाखाय, मोजां बोर मोननो थाखाय। नाथाय दिनै जोङो फुजानि नामाव मेला खुंनानै जि जोङो इसोरनि बोर मोननांगौ, नाथाय जोङो दिनै सावसो मोनगासिनो दङ। जोङो दिनै गोथारनि थाखाय फुजा होबाय, बेवहाय मेला लाफानानै जोंनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनानै लाबाय जोङो। समाज बेरेखा हाबा जाबाय बेवहाय। बेखायनो बिनि फारसे गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय साफ्रोमबो समाजनि सानसुमै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय, आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय, जोंनि समाजनि गासैबो सानग्रा, मोजां सानग्रा बिथांमोनखौ खावलायबाय, जाहाथे मोनफ्रोमबो मेला कमिटियाव नोजोर होगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिल' बिबान गैया, साफ्रोमबो बर' लाइमोना, साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बिबान दङ। बेनि थाखायनो उननि समाव गोख्रों नोजोर होनानै मोनफ्रोमबो फुजानि नामै मेला खुंनायफोरखौ जोङो मोजां खालामनो थाखाय खावलायबाय। जायफोरखौ जोङो सिनायदों बिसोरखौ FIR होनाय जाबाय। बे FIRनि एगेन्स्टआवनो पुलिसा एरेस्ट खालामगोन। आरो बेवहाय जोङो जायफ्रा एरेस्ट खालामजागोन बिथांमोननि बिमा बिफानि खाथियावबो निमाहा बिदों। बेवहाय जोङो रावखौबो जागोन, बिथांमोननि बिमा बिफानि खाथियावबो निमाहा बिदों। बेवहाय जोङो रावखौबो निमाहा होनाय नङा, खारन बिसोरो एबसुखौ गाग्लोबनाय माने बर' हारिखौ गाग्लोबनाय जादों। बेनिखायनो जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ गाग्लोबबाय, एबसुनि मावथिफोरखौ एटाक खालामबाय, बुबाय, बिथांमोनखौ जों 1%बो रेहाय होनाय नङा। बेयाव मावखुलियाव ओंखाम जाखांबाय आरो टाइमा फ्राय माने 12:30 बारबाय, 1टा जाहां जाबायमोन। बे समावनो माखासे दुथांफ्रा जोंनि अफिसनि 2 मावथिफोरखौ थिगसे बुनानै गालाङो। लोगोसे जोंनि डाइनिं टेबोल बेखौ गंथामखौ बुख्रेबनानै गालाङो। थोरला फारसेथिंजाय सियार दंमोन 6-7खानसो, बेखौ बुख्रेबनानै थांदों। साइकेल दंमोन, साइकेलखौ बुख्रेबनाय जादों। दा बेखिनि आरोखि। बिसोरो फ्राय माने 150-200नि गेजेराव दंमोन बिथांमोना। गासिबो लाइमोनबो दङ, फारसेथिं हाबा जानायफोरबो दङ। बिदिनो गोबां माने लाइमोनफ्रा बेबायदि खालामफैदों जोंनि अफिसाव। लोङै जायै गासिबो फेजननाय अलरेडि। दुखु मोनदों। बिथांमोन खावलायदोंमोन जेनेबा गावजों गाव खाथिनि खाथि जायगानिनो होननानै गाबोन मोखां नायबानो नुलायलायो होननानै जों खावलायदोंमोन जे अननानै प्लिज थांफिन बेनिफ्राय। बेखौ बिथांमोना मानियाखै। लोगो जोंनि 2 वार्कारफोरखौ एटाक खालामनाय जायो। आरो जोंखौबो नाजादोंमोन, नाथाय जों रायलायनायनि गेजेरजों माने ओंखारलांफिनो बेबायदि आरोखि। आखायाव आं नुनायाव जेबो नुवाखै, आङो दंना गैयामोन आं मिथिया, आं नुवाखैमोन बेखौ आरोखि। बेखौ आं नुसनाखै, लादोंबो जानो हागौमोन बिदि आरोखि। खिरखि दरजा आरो बे वाल बेरानि माबाखौ बुख्रुबबाय माखासेखौ। आरो फारसेथिंजाय मा होनो डाइनिं टेबोल गंथाम बुख्रेबदों, थोरला बोला जाखादों। साइकेल गंसे आरो सियार 7खानसो बेफोरखौ बिथांमोना बुख्रेबलांदों। बुजानाया ज' बेंखनानै बुजानाय, थै बिदि एसे एनै गदों, बुरजाद्राय बिदि गवाखै, थेवबाबो बुनायफ्रा बिराद जोबोरैनो बुजादों बिथां सानैमोना। मोदोम सायाव जखम जाबाय, सायाव नुवाबाबो सिङाव बिराद जखम जादों आरो बिथांमोननिया। मोनायाव पेटागाव सिभिल 30 बेड बेवहाय लांनानै ट्रिटमेन्ट होनाय जाबाय एसेबाबो।